गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ एपिएससि आनजादनि फिथाइ फोसावनायाव नुनो मोन्दों थिखानाय एसटि खथायाव नन एसटि केन्डिडेटखौ। एपिएससि रिजाल्ट सिरिज नाम्बार 14 आव नुनो मोन्दों कल्याण ज्योति हाजरिका बिथाङा एसटिपि खथानिफ्राय उथ्रिसार जानायखौ। नाथाय बेनो सोर होनाय एसटि सार्टिफिकेटखौ बर' नेताफोरा बेफोरखौ नोजोर होला नामा? एसटि सिटआव मानो हाजरिकाया जायगा मोनखो? मा बर' दैदेनगिरिफ्रा आसामनि गुलामाव थायो नामा? दा गोबां सोंलु खालामदों सांग्रां बर' रायजो राजाफ्रा बेनि सायाव। जोबोद दुखुनि खौरां। गसाइगावनि रामदेवआव मोब्लिबजों बोगथाबजानानै सासे सानथालि सिख्लानि जायगायावनो जिउ खहा। 10,000 भल्ट गोहोनि गामिजों लांनाय मोब्लिबनि थार गोग्लैनानै थानायखौ गाफ्लांनानै खासियाबारि रामदेवनि फक्त' मिरुनि साखाथियाव बोरमा लायनो थांनाय सासे सिख्लाया जायगायावनो खामजोबनाय हांगार जायो। मख'जाथावदि बावैसो सान सिगाङावसो गामियाव गोदानै बोनाय मोब्लिबनि थाराव शुक्रबारनि बेलासि समाव रामदेवनि सुनिराम किस्कुनि फिसाजो मार्था किस्कु मुंनि सिख्लाया गिख्रंथाव मोब्लिब गोहोनि थाराव गाफ्लांनानै खामजोबनानै सेवहांगार जायो। जाथाया मोब्लिब बिफाननि गोहैलो खालामनायनि थाखायनो जादों होननानै फोरमायदों गामिनि सुबुंफोरा। गोजोनथाव खौरां। डक्टर रुपाली स्वर्गियारिया भारतनि मादावनो बेस्ट इडुकेसन एवार्ड आरो बेस्ट इडुकेसन रिसार्च स्कलार एवार्ड मोननो हादों। बिनेन्द्र स्वर्गियारिनि उनाव गुबुन सासे बर'नि सुबुं दोहोन। बिथाङा डक्टर रुपाली स्वर्गियारि। बिथाङा इन्टारनेशनेल आमेरिकान काउन्सिल फर रिसार्च एन्ड डेभेलपमेन्टनिफ्राय बेस्ट इडुकेसन एवार्ड आरो इन्डियान सलिडारिटि काउन्सिलनिफ्राय बेस्ट इडुकेसन एवार्ड मोननानै बिटिआरनिल' नङा आसामनि मादावनो मख'जाथाव गोग्गानाय लाबोनो हादों। बर'नि थाखायबो बे मोनसे गोग्गाथाव आरो मोनसे जारिमिन। डक्टर रुपाली स्वर्गियारि बिथाङा आथिखालाव तामुलपुर जौसिन फरायसालिनि सासे आयदा फोरोंगिरि महरै खामानि मावगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय औवाबारि दख'रानि सिङाव थानाय भुमका दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि हाबाफारि बायदियै भुमका गोजौ फरायसालि नब्लाङाव देग्लायनि 2022 मायथाइनि गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद होगोन बर' फरायसाफोरजों सावरायनाय लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हरनाय गाहाम हामलायथि लाइजाम गथायनाय जायो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जांगिला औवारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो। गसाइगावनि खासियाबारि रामदेवआव मुगैथावना जाथाय। गावनि फरायसालिनिनो उन्दै उन्दै फरायसुलिफोरखौ जिनाहारि खालामदों डिभाइन मार्सि इंलिश स्कुलनि गोरायुं डेभिड ब्राइट बसुमतारिया। फोरोंगिरि आरो फरायसानि गोथार सोमोन्दोआव हांगार फुननाय गोरायुं डेभिड ब्राइट बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो उन्दै गथ'फोरखौ जिनाहारि खालामबोदोंमोन। मिथिनाय बायदिब्ला 7-8 बोसोर बैसोनि गावनिनो 5 फरायसुलिफोरखौ जिनाहारि खालामदों डिभाइन मार्सि इंलिश स्कुलनि गोरायुं डेभिड ब्राइट बसुमतारिया। लंफर डेभिड ब्राइट बसुमतारिखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। बाक्सा जिल्ला एबसुआ मैया इन्टारनेशनेल आमेरिकान काउन्सिल फर रिसार्च एन्ड डेभेलपमेन्ट बेस्ट इडुकेसनिस्ट एवार्ड मोननो हानाय डक्टर रुपाली स्वर्गियारिखौ न'आव थांना बरायनायजों लोगोसे खौरां लाहैदों। जोबथा खौराङाव दङ एनपिएसखौ लाना हादरजों लोगोसे रायजो नाङैनो अर जोंदों। क'क्राझाराव आसाम रायजोआरि साख्रिआवलाफोरनि जुथुम। जेब्लासिम सोरखारा गोजाम पेन्सन नियमखौ मानिया अब्लासिम गोख्रों सोमावसारनो आगान सुरदों हादरजों लोगोसे रायजोआरि खोलोबनि सोरखारि कर्मचारिफ्रा। सोरखारा निउ पेन्सन स्किम एनपिएसखौ गोख्रै बन्द' खालामनांगौ होनना दाबि दैखांदों आरो साफ्रोमबो साख्रि मावग्राफोरनोनो गोजाम पेन्सन नियम अल्ड पेन्सन स्किमखौ होनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों। बे हाबाफारियावनो माहारियारि खोलोबनि दैदेनगिरि मनजित सिं पाटिलजों लोगोसे आसाम रायजो खोलोबनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लानानै सोरखारा अपिएसखौ होनांगौ होनना दाबि दैखांदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।